BPF आरो BJP मोननै दोलोजों लोगो नांनानै जोंनि उदालगुरि जिल्लायावहाय जाय फरायसाफ्रा टप 10 जानो हादों गुबुन गुबुन साबजेक्टखौ लानानै बिथांमोननो जोङो रां अनसुंथाइ होदों आरो मोनसे साइटेसन आरो गांफा आर'नाइ होनानै बिथांमोनखौ जोङो बरायदों आरो बिनिखाय जोङो हाग्रामा महिला बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन कारण बिथांनि इनिशियेटिभआव बे प्रग्रामफ्रा जादों मोनबा डिस्ट्रिक्ट दं मोनबा डिस्ट्रिक्टआव इतिमধ্যे जाजोब्बाय जोंनि उदालगुरियावनो दिनै लास्टमोन आरो बेबायदि रां अनसुंथाइ होनायनि जुगेदि आं आसा खालामो जोंनि फरायसाफोरनि गेजेराव मोनसे कम्पिटिशना फैगोन मोनसे मोजां परिबेस फैगोन फरायनायनि मोनसे आग्रह फैगोन आंबो बेबायदि अनसुंथाइखौ मोननांगौ आंबो बेबायदि मोनसे एवार्डखौ मोननांगौ बे साननाया फैगोन आरो माने आं आसा खालामगोन हाग्रामानि जि सिमां जोंनि BTCआव थानाय जायफोर फरायसाफोर दङ बिथांमोना जौगानो नांगौ गुबुनजों बिथांमोना कम्पिट खालामनो हानांगौ बेखौ बिथाङा सिन्था खालामदों आरो बेखायनो बेबायदि फारिलाइफोरखौ बिथाङा लादों अकल बेल' नङा जोंहा BTCनि भितराव जायफोरा MIL बा गुबुन गुबुन साबजेक्टआवहाय माने टप 10 लानो हादों बिथांमोननोबो सरकारि भाबै बिथांमोननोबो रां अनसुंथाइ होनायनि बेबस्थाखौ जों लागोन बे प्रग्रामा दासिमबो जायाखै बेबो जागोन बेल' नङा जायफोरा UPSC प्रिलिमिनारि होगोन APSC प्रिलिमिनारि होगोन बिथांमोननोबो प्रिलिमिनारि पास जाखांनायनि उनाव फार्दार जाहाथे बिथांमोना मोजाङै कचिं लानो हायो बिनि थाखायबो रां अनसुंथाइ होनायनि जों सावरायगासिनो दं बे फाइनाल हिदान्त जायाखै जों बेखौबो होगोन आरो माने 112 ना मा 117 जन जोंनि उदालगुरि जिल्लायाव जाय फरायसाफोरा टप 10आव फैदों बिभिन्न साबजेक्टआव बिथांमोननो जों दिनै 20,000 करि रां अनसुंथाइ होबाय आरो गांफा आर'नाइ आरो साइटेसन बिथांमोननो जों होबाय आरो दा बेखौ दा बावैनो बेखौ खालामगोन खारन इतिमध्ये जों बेखौ काउन्सिलावबो सावरायखाबाय हिदान्त लाखाबाय सरकारि भाबै बेखौ प्रग्रामखौ खालामगोन आरो बे प्रग्रामखौ मस्ट प्रबेबलि क'क्राझाराव खालामनाय जागोन आरो माने खोब थाबैनो जागोन बेबो बे बेलायावथ' हाग्रामा महिलारि बिथाङा सिगांनिफ्राय बुंबाय थादों जे जोंहा मन्थ्रिया जोंनि थाखाय गोदोर इस्यु नङा जोंहा BTCआ जौगानांगौ मन्थ्रिल' मोनबानो जे BTC जौगागोन बे खोथा नङा दा जोङो BTCआव जौगानो थाखाय आसाम सरकारजों रिकुवेस्ट खालामबाय थादों जोङो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि जुगेदि गोबां जोंनो रां अनसुंथाइ होनांगौ आरो जिफोर रेभिनिउ मोननाय डिपार्टमेन्ट थांनाय 5 बोसोराव माने प्रमद बर' सरकारनि दिनाव जि डिपार्टमेन्टनि रेभिनिउफोरखौ आसाम सरकारा लांफिनदों बेफोरखौ लाबोफिननायनि जों सेस्था खालामगासिनो दं दा बेखायनो जोंहा BTCआ जौगानांगौ बेयाव थानाय रायजो राजाफ्रा सुबिदाफोरखौ मोननांगौ गिदिर गिदिर स्किमफोर फैनांगौ जोंहा उद्देश्यआ बेसो आरो माने सोरबा मन्थ्रि मोननायानो गिदिर बुस्थु नङा दा बेखायनो जोंहा हाइकमान हाग्रामा महिलारि मोनसे मोजां हिदान्त लादों आरो जों बयबो बेखौनो जों समर्थन खालामदों आरो बेयाव सोरबा दुखु मोननायनि खुनु बाथ्रा फैनो नाङा बे पार्टिनि हिदान्त दा बेहायथ' इतिमध्ये जोंनि BPF राजनिति हान्जानिफ्राय जोंहा एसेमब्लियाव जोंहा MCLAफोरनि मोनसे कमिटि दं बेनि नेहाथारि बिथां मनेस्वर बसुमतारी बिथाङा इतिमध्ये बुंखाबाय जे बिसेसभाबे दानि जि दावहा नांगासिनो दं बेखौ लानानै जोंहा गोबां क्राइसिस जादों बुस्थुफोरनि दामफोर बारिदों दा बेखायनो जोङो 6 मासनि जिथु दरमाहा जों मोनगोन बेखौ 30% खमायना लानायनि मोनसे हिदान्त लादों आरो बेबायदिनो जोंहा हा हुनि बेलायाव जोङो इलेक्सन सिगाङाव जों बुंदोंमोन जायफोरा हा गैया बिथांमोननो हा हु होनायनि खोथा जों बाथ्रा बुंदोंमोन बेफोरखौ जों सावरायदों आरो माखासे मेजर जेंनाफोर दं बेफोरखौ बोरैहाय समाधान खालामनो हायो बिनि थाखायबो जों सावरायदों आरो माने